बड'फानि सानथौ आरो सानस्रि बेखौ जों समाजनि गेजेराव फोसावनो हायोब्ला बड'फानि सानथौ आरो सानस्रिजों जोङो बर'फ्रा आवगायलांनो हायोब्ला थारैनो इयुनाव जोङो जि गेरेमसा बर' माहारि दानायनि थांखि दङ बे जाफुंसार जागोन होननानै आङो बेयो बर'नि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां मानो होननानै बुङोब्ला दुलाराय बर' फिसा आफादा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान बेखौ सान हिसाबै एबा सात्र दिबस हिसाबै फालिनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामबाय थादोंमोन। आसाम सरकारा बेखौ गनायथि होनानै बेखौ मुलुगसोलोंसालि इउनिभारसिटि जेरावखि जाया मानो दिनै बेखौ फालिदों आरो बेजों लोगोसे जोंनि दुलाराय बर' फिसा आफादाबो दतमायाव खुंनायजों लोगोसे आसामनि खना खनला मोनफ्रोमबो जिल्ला दख'रा इउनिटआव बेखौ जों फालिदों। थारैनो जोङो गोजोननाय मोन्दों बर' हारि जानानै मानो होननानै बुङोब्ला बड'फोरनि जि सानथौ आरो सानस्रि दिनै बर'फोरनि गेजेरावल' बेखौ दोनालासिनो मुलुगावनो जोङो बेखौ फोसावनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो हारिनि थाखाय जोङो जायखौ रड मडेल होनना बुङो जायखौ लाना जों थांना थागोन जायखौ लाना जों आगान सुरलांगोन दुलाराय बर' फिसा आफादा बड'फाखौ लानानैनो मोनसे रड मडेल हिसाबै जों आवगायलांनो थाखाय मोनसे थांखि लादों आरो दिनै बे थांखि लानाया दिनै मोनसेनि उनाव मोनसे बियो आवगायलांगासिनो दङ। पार्लियामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट बियो फैनो थांगासिनो दङ। बे 125 एमेन्डमेन्टआ फैनाय लोगो लोगो बिटिआरनि जि समस्टिफोर बियो 60टा जागोन थारैनो 54आव इलेक्टेड आरो सयथाया नमिनेटेड। दा बेजों लोगोसे बिटिआर आरो बेजों लोगोसेयैनो नैबे जि एमेन्डमेन्ट फैगोन बे एमेन्डमेन्ट फैनायनि उनाव नैबे सनितपुरनि जि 60टा गामि हाबगोन बेजों लोगोसे जेसेबां हाबनांगौ दङ बे लिस्टखौ अलरेडि सरकारनि बिखौ गथायखाजोबनाय जाबाय। बेखौ गासिबो हाबजोबनांगोन आरो अलरेडि नैबे जि 60टा हाबदों बेखौ 60टानि थाखाय जि एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेम एबा भटिं राइट्सनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौ बेखौ अलरेडि बेखौ खामानि मावबाय थानाय जादों। आसा खालामदों नैबे 2025 मायथाइयाव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ दा बेवहाय जों सनितपुरबासि हिसाबै जों बेखौनो आसा खालामदों जाहाथे हाबखानाय जि 60टा गामि आरो बेजों लोगोसेयैनो माखासे हाबावनाय जि गामिफोर दङ जोङो भट एबा भटआव जोङो बिसायख'थियाव जों भट होनो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बेखौ जोङो जिल्लानि जानानै एबा सनितपुर जानानै जोङो सरकारनिसिम नारसिननाय थादों जाहाथे बे मोनथायखौ मोनफुंनायाव मावफुंनानै होयो। जोङो मोनथाम आयदाखौ लानानै फारियै गुबैयै सावरायनाय जादोंमोन। बेफोरनो जाबाय से नम्बराव गेरेमसा बर' माहारि दानायानो एबसुनि गुबै थांखि आरो 2 नम्बराव दिनैनि फरायसायानो हारिनि इयुन आरो 3 नम्बराव माहारि बादजोंसो बर' हारिया थांनानै थागोन। गुबैयै बे आयदाखौ लानानै जोङो दिनै मोनसे गेवलां सावरायमेल लानाय जादों आरो बे गेवलां सावरायमेलावनो गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी बिथाङा बाहागो लादों आरो बेजों लोगोसे थि बुंथिगिरि हिसाबै तेजपुर जौमा फरायसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर लक्षिराम नार्जारी आरो बुंथिगिरि आलासि महरै राङापारा जौमा फरायसालिनि बिबुंगोरा रितेन बसुमतारी आरो बेखेवगिरि आलासि महरै बारग' एबसुनि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि समु बर' बिथांमोना बाहागो लादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंनो सानगोन जे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै समनि जि सोमावसारनाय बेयाव जोंनि हालामनिफ्राय गोबां बिथांजों सोमावसारनायाव बाहागो लाफानाय गोबां दैदेनगिरि आगुनि बिथांमोना दङ आरो जों आसा खालामदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आद्रा थालांनाय सिमां आलादा रायजो सोरजिनायजों लोगोसे बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय मास्टारेस दानाय आरो बै आद्रा थानाय सिमांखौ दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफ्राव जोङो जांख्रिखांनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि हाबाफारिनि गेजेरजों बा साइकेल रेलि हान्जा सुरनायनि गेजेरजों गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों दिनै सोलोंथाइ बिथिं आबाद बिथिं रांखान्थि बिथिं आरो समाजखान्थि बिथिंखौ दिनै फोजाखांनाय हाबाफारिखौ जोङो लिन्थ्रियै लाबोबाय थानाय जादों आरो जों आसा खालामदों दिनैनि बे थासारियाव जोंनि बर' फरायसा फरायसुलिफोरा मोजां लेखा फरायनायनि मोनसे परिबेगाव दङ। जिहेतु थांनाय गोलाव समाव जोंनि ओनसोलफोरा आर्मि पुलिसजों गाग्लोबजानाय बा जोङो मोजां मोनसे फरायनाय मोजां फरायसालि गैयामोन बा मोजां थासारियाव जोङो फरायबोनो हायाखैमोन। बै समाव जोंनि माखासे आन्दालन जिहेतु जोङो सोमावसारनाया गोबां रोखोमनि गणतान्त्रिक आन्दालन आरो जोंहा हाथियारनि सोमावसारनायबो जादोंमोन जायनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा नांगौ बायदि सोलोंथाइ लानो उसुबिदा हयथ' जादोंमोन। नाथाय दिनैनि दिना मोनसे मोजां परिबेक बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों दिनै सान्थि फैबाय आरो बे सान्थिनि गेजेरजों जोंनि बर' रायजो राजाफोर बा फरायसा फरायसुलिफोरा गोसोबायदि फरायनो हानाय
फरायसालियाव थांनो हानाय आबादारिफोरा मोजां आबाद मावनो हानाय बेफार फालांगि मावग्राफ्रा मोजाङै हर सान बेफार खालामनो हानाय मोनसे बेबायदि परिबेगा दिनै फैबाय जों आसा खालामगोन दिनैनि बे परिबेगनि गेजेरजों बर' हारियाव एसेबाबो सोलायनाय फैगोन आरो जौगानाय फैगोन बेजों लोगोसे जोंनि फरायसाफोरा मोजां फरायनानै साफा साफा गावनि जि थांखि बे थांखियाव होसोनायाव जों दुलाराय बर' फरायसाफोरा बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय जोङो जेब्लायबो राजि दङ बेनिखायनो जोङो दिनै फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे गुबैयै जोङो खामानि मावबाय थादों जाहाथे दिनैनि फरायसायानो गाबोननि इयुन बर' हारिनि सम्पतिब्ला जों दिनैनि फरायसाखौ जोथोन लानाया जोंनि दुलाराय बर' फरायसाफोरनि गुबै खामानि जानानै दं आरो बेनि थाखाय आङो रायजो राजाफोरखौबो खावलायगोन जाहाथे गामि ओनसोलफोराव समाज बेब'स्थाफोरखौ थिग खालामनायनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरखौ फरायनो थाखाय मोनसे मोजां खाबु होयो जाहाथे गान बाजोन दामनाय देनायनि गेजेरजों फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे आद्रि जाया फांसन फानला बायदि बायदि मेलाफोराव जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे हगार हरनो नाङा दिनै थासारिया मोजां नङा लाइमोनफोरनि थासारियाव गोबां जोंनि बर' गामिफोराव हाबनानै गुबुन जाथिफोरा दिनै बाङा फुथा फाननायनि नामाव थान्दा बरफ फाननायनि नामाव दिनै गोबां समाज बेरेखा ड्राग्स गान्जा बायदि बायदि लाबोनानै जोंनि गामि बिथोराव उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ फुस्लायनानै दिनै खम दामाव ड्राग्स गान्जाफोरखौ फाननानै जोंनि लाइमोन गथ'फोरखौ बरबाद खालामनायनि थाखाय जि षड़यन्त्र सोलिदों बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै गोख्रों नोजोर होदों आरो रायजो राजाफोरखौबो गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय जोङो खावलायगोन।